खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गाहाय मन्थ्रि मदिआ साननैनि आसाम दावबायनायखौ ग्रेन्ड र'ड श'जों जागायदों। गुवाहाटीआव 10,000निबो बांसिन रोजाबगिरिफोरा गाहाय मन्थ्रि मदिनि नुजाथिनायाव बागुरुम्बा दोहौ दिन्थिफुंदों। हाग्रामा महिलारीआ गाहाय मन्थ्रि मदिखौ बड' गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ सुफुंनो खावलायो। आसाम गभर्नमेन्टआ बागुरुम्बा दोहौ फोरोंगिरिफोरनि थाखाय 50,000 रां, महरगिरिफोरनि थाखाय 25 रां फोसावबाय। पीएम नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ बेखेवबाय। मणिपुर पुलिसआ मोननै जिल्लानिफ्राय 4 उदखारिफोरखौ खायो। आसामनि जौगानाय आरो सिनायथिनि थाखाय कंग्रेसआ एलार्जि, पीएम मदि। क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव 75थि शिल्पी दिवस फालिदों। गिबि खौराङावनो दङ। गाहाय मन्थ्रि मदिआ साननैनि आसाम दावबायनायखौ ग्रेन्ड र'ड श'जों जागायदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ सनिबारखालि गुवाहाटीआव गाबगोनां र'ड श'जों आसामनि साननैनि दावबायनायखौ जागायदों। बिथाङा लकप्रिय गपिनाथ बरदलै हादोरनाङारि बिरखं गाथोनाव सौहैयो आरो बिथांखौ आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य, चिफ हिमन्त बिश्व शर्मा आरो गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बरायदों। बिरखं गाथोननिफ्राय आजारसिम 4 किल'मिटार गोलाव लामा दिन्थिफुंनायाव गोबां सुबुंफोर फैदोंमोन। लामायाव जायगानि आरिमुगिरिफोरा हारिमुआरि मोसानाय आरो मेथाइ रोजाबनानै आसामनि धोनि हारियारि बायदि रोखोमखौ दिन्थियो। गावनि दावबायनाय समाव गाहाय मन्थ्रि मदिआ अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव बागुरुम्बा दोहौ 2026 मुंनि मोनसे गिदिर बर' सुबुं मोसानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों। बे हारिमुआरि दिन्थिफुंनायाव सा 10,000सो दिन्थिफुंगिरिफोरा बाहागो लादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला दिनै रबिबारखालि गाहाय मन्थ्रिया काजिरङा माहारियारि हाग्रामानि साखाथियाव लामा आरो रैखाथिखौ फोसाबनायनि थांखिजों लुफुंनाय 6,957 कौटि रांनि काजिरङा एलिभेटेड करिडरनि अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय कलियाबरआव थांगोन। बे दावबायनाया हादोरसानि हारिमुआरि गोग्गानाय आरो जौगाथाय हाबाफारि मोन्नैखौबो नोजोर होयो। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटीआव 10,000निबो बांसिन रोजाबगिरिफोरा गाहाय मन्थ्रि मदिनि नुजाथिनायाव बागुरुम्बा दोहौ दिन्थिफुंदों। बागुरुम्बा दोहौआ गाहाय मन्थ्रि मदिनि नुजाथिनायाव सर'साजायाव दिन्थिफुंजाबाय, मोनसे गोदान रेकर्ड सिफायनो हाबाय। मैया गुवाहाटीनि सर'साजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन महरगिरिफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंदों, जाय ओनसोलनि हारिमुआरि उनमोनथायनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि। बे हाबाफारियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, आसाम मिनिस्टार अफ कालचार बिमल बरा, बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी, इउनियन मिनिस्टार पबित्र मार्घेरिटा, आसाम एसेम्बलि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांमोनहाबो बाहागो लादों। हाबाफारिनि जागायनायाव पीएम नरेन्द्र मदिआ मुंदांखा आसाम हारिमुआरि आइकन ज्योति प्रसाद आगरवालाखौ बिबार बावनानै आसामनि हारिमु आरो मेलेमजिबि जिउआव बिथांनि अरायथा बिहोमाखौ मान बावो। गाहाय मन्थ्रिया बर' हारिनि गेजेराव गोजोन, सिनायथि आरो समाज फोसाबनायाव बिथांनि बिहोमाखौ मिरु सरकार नाजावनानै बिथांनि सावगारिखौ मान होनानै मान बावो। थागिबि हारिमुखौ फालिनानै मोनसे नेरसोन महरै गाहाय मन्थ्रि मदिआ दोरोङारि बर' दामग्रा आगजु सेरजा दामनानै नायगिरिफोरनिफ्राय बाख्नायदोंमोन। बे हाबाफारियाव माहारियारि थाखोआव आसामनि धोनि हारिमुआरि दोरोंफोरखौ दिन्थिनाय जादों। थामथि खौराङाव दङ। हाग्रामा महिलारीआ गाहाय मन्थ्रि मदिखौ बड' गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ सुफुंनो खावलायो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिनि) गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव बिबुंथि लाखिनाय समाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ 2003 मायथाइनि बर' गोरोबथा आरो 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय रादायफोरखौ मावफुंनायाव गोख्रैथि लाबोनो खावलायदों। महिलारी बिथाङा बुङो दि गोबाव समनिफ्रायनो थालांनाय समायखिराफोरा बड'लेण्ड ओनसोलाव अरायथा गोजोन, रांखान्थियारि जौगानाय, दाथाय जौगाखांनाय आरो गासै बिथिङावनो बर' हारिनि सुबुंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय गोनांथार।
बिथाङा बे गोरोबथाखौ थि समाव मावफुंनायाव जौगाखांनायनि नाजानायखौ बांहोगोन आरो सुबुंफोरनि गोलाव समनि लुबैनायफोरखौ सुफुंगोन होनना बिथाङा बुंबावो। बे खावलायनायखौ बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव गोरोबलायनायखौ बांहोनो आरो दावगानायखौ गोख्रै खालामनो थाखाय खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम गभर्नमेन्टआ बागुरुम्बा दोहौ फोरोंगिरिफोरनि थाखाय 50,000 रां, महरगिरिफोरनि थाखाय 25 रां फोसावबाय। आसाम सरकारा सर'सजाइ स्टेडियामाव जारिमिनारि बागुरुम्बा दोहौ मोसानाय दिन्थिफुंनायाव बाहागो लानाय महरगिरिफोरनि थाखाय मान बान्था फोसावदों। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मास्टार फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरनो साफ्रोमनोबो 50,000 रां होनाय जागोन। फारसेथिं बाहागो लाफैनाय मोसागिरि आरो महरगिरिफोरनो 25,000 रां होनाय जागोन। बेजों लोगोसे दिन्थिफुंगिरिफोरनो गोबां दाननि खस्थ' खालामनाय आरो बावसोमनायनि थाखाय स्किल सार्टिफिकेटबो होनाय जागोन। बे हाबाफारियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, आसाम मिनिस्टार अफ कालचार बिमल बरा, बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी, इउनियन मिनिस्टार पबित्र मार्घेरिटा, आसाम एसेम्बलि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। हाबाफारिनि जागायनायाव पिएम नरेन्द्र मदिया मुंदांखा आसाम हारिमुआरि आइकन ज्योति प्रसाद आगरवालाखौ बिबार बावनानै आसामनि हारिमु आरो मेलेमजिबि जिउआव बिथांनि अरायथा बिहोमाखौ मान बावो। बे गिदिर दिन्थिफुंनायखौ बर' सुबुं माहारि आरो रायजोनि थाखाय गोग्गाथाव बुब्लि महरै फालिनाय जादों। बाथि खौराङाव दङ पिएम नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ बेखेवबाय। गुवाहाटी कलकाता फोनांजाबनायखौ बांहोगोन। पिएम नरेन्द्र मदि बिथाङा सनिबारखालि भारतनि गिबिसिन वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ फिरफिला दिन्थिनानै हादोरनि रेलवे नेटवार्कनि मोनसे गेदेर माइल खुन्थिया दिन्थिदों। बे फोरबोआ सोनाब बेंगलनि मालदा टाउन रेलवे स्टेशनाव जादों, जेराव नेमखान्थि बादियै गोदान ट्रेन सिबिथायखौ जागायजेननाय जादों। गोदान मुगानि आबुङै बातानुकुलित स्लिपार ट्रेनआ आसाम आरो कलकाता, हावड़ानि गुवाहाटी कामाख्यानि गेजेराव खारगोन, जाय सा-सानजा आरो सानजा भारतनि गेजेराव हरनि दावबायनाय आरो फोनांजाबनायखौ गोबां जौगाहोगोन। बेखौ दावबायारिफोरनि थाखाय आरजाथाव आरो गोख्रै दावबायनाय होनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। स्लिपार वन्दे भारतआव 16 कचफोर दं, जेराव जिरायनाय आरो उन्दुनायनि राहा दं, जेराव सा 823 सो दावबायारिफोर थानो हागोन। बेयो गोबां आनजाद नायनायखौ फोजोबबाय आरो थाखानाय ट्रेनफोरनि रुजुनायाव बे लामायाव दावबायनायनि समखौ गोबां घन्टा खमायगोन होनना मिजिंथिनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे हाबाफारिखौ भार्चुएलि नुदोंमोन आरो बुङो दि बे बेखेवनाया सरकारनि जौगाखांनाय आरो ओनसोलफोरनि गेजेराव गोख्रों सोमोन्दोनि सायाव नोजोर होनायखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ मणिपुर पुलिसआ मोननै जिल्लानिफ्राय 4 उदखारिफोरखौ खायो। मणिपुर पुलिस आरो रैखाथि हान्जाया थांनाय साननैनिफ्राय बिष्णुपुर आरो इम्फल सोनाब जिल्लायाव अपारेशन खालामनाय समाव 4 सन्देह गोनां उदखारिफोरखौ खादों। थांनाय 16 जानुवारि खालि पुलिसआ होबथानाय हान्जा प्रेपाकनि 2 सोद्रोमाखौ बिष्णुपुराव हमदों। बिसोरनि गेजेराव सासेनिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनाय जादों। इम्फल सोनाबाव गुबुन मोनसे खामानियाव होबथाजानाय आरपिएफ पिएलएजों सोमोन्दो थानाय सासे आइजोखौ गिबि न'निफ्राय हमनो हायो। मावख'गिरिफोरा सन्देह गोनां रां दाबिनायनि रां, मबाइल फन आरो बिनि आधार कार्डजों 1 लाख रां बोखांनो हायो। बेनि सिगां थांनाय 15 जानुवारि खालि पुलिसआ बिष्णुपुराव केसिपि हान्जानि सासे उदखारिखौबो खादों। पुलिसआ हमजानाय सुबुंफोरनि बिफावखौ मिथिनो आरो बिसोरनि नेटवार्कखौ संदाननो थाखाय जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामनि जौगानाय आरो सिनायथिनि थाखाय कंग्रेसआ एलार्जि, पिएम मदि। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ आसामाव कंग्रेस दोलोखौ सोंखारिनानै बुङो दि बियो आसामनि जौगानाय आरो सिनायथिनि थाखाय एलार्जि। बिथाङा बुङो दि दोलोआ जौगाखांनायनि बेरेखा खालामदोंमोन आरो थांनाय समफोराव आसामखौ नांगौबादि गोनांथि होनो हायाखैमोन। गुवाहाटीआव मोनसे गिदिर सुबुं थुबुरमाखौ नोजोर होनानै गाहाय मन्थ्रि मदिआ बुङो दि आसामा दा गोख्रैयै जौगानायनि लामायाव दावगालांगासिनो दं आरो हादोरनाङै मोनसे मुलुगनाङारि थाखोआव सिनायथि मोनगासिनो दं। बिथाङा गाहायै बड'लेण्ड ओनसोलाव दाथाय, फोनांजाब आरो गोजोन खौसेथिखौ बांहोनायनि थाखाय हादोरसा सरकारखौ बाख्नायदों।
दाइनथि खौराङाव दङ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव 75थि शिल्पी दिवस फालिदों। ज्यति प्रसाद आगरवालानि 75थि पुण्य सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव शिल्पी दिवस फालिदों। असमिया हारिमुनि गेदेमा सुबुं रुपकुमार ज्यति प्रसाद आगरवालानि 75थि पुण्यतिथि फालिनायाव शुक्रबाराव क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव शिल्पी दिवस फालिनाय जायो। बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया बानजायदों। जिल्ला कमिशनार पंकज चक्रवर्तीया आगरवालानि सावगारिखौ बिबार होनानै मान बावो आरो असमिया थुनलाइ, देंखो, थियेटार आरो सावथुनाव बिथांनि बिहोमाखौ फोरमायो। मुंदांखा महरगिरिनि जिउ आरो हाबाफोरखौ गोसोखांनानै बिबुंथि, खन्थाइ आवरायनाय आरो हारिमुआरि हाबाफारिफोरनि गेजेरजों फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बे हाबाफारियाव गोख्रोङै बाहागो लायो। बुंथिगिरि बिथांमोनहा बुङो दि ज्यति प्रसाद आगरवालानि नोजोरथि आरो सोरजिथाया गोबां जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। असमिया सावथुननि बिफा महरै मिथिजानाय बिथांनि उनमोनथाइया आसामनि हारिमुआरि सिनायथिनि मोनसे गोनांथार बाहागो जानानै दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।